आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय बिदि आंनिबा फार्स्ट टाइम जादों खोमा ओमफ्राय इयुनावबो बिदिनो जाथों आं बिदिनो आसा खालामो ओमफ्राय आङो BPF पार्टिखौ थेंक इउ होनो सानो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनायनि थाखाय ओमफ्राय अथ'रिटिसफोरखौबो ओमफ्राय मिडियाखौबो आङो थेंक इउ होनो सानो मानोना बिसोरनि थाखायनो दा आंखौ मानसिफ्रा मोनथिसिगोन जेसेबांबो बेसेबां पार्सेन्ट मोननानै पास जायो? आं 93.8% मोनदों। स्कुला द रियेलिटि पाब्लिक स्कुल क'क्राझार। नोंनि मुङा? आंनि मुङा जुरि नार्जारि आरो आं पर्बतजरा टिपकाइनिफ्राय। फैबाय थानाय समाव आङो हिस्ट्रि मेजर लानो सानदों ओमफ्राय आङो UPSC एग्जाम होनो सानदों ओमफ्राय इयुनाव आङो मा हाबावो आङो बेखौनो उथ्रिसारनो नाजागोन जायखुनु जाया आङो गिदिर मानसि जानो सानदों बेनो आंनि आसा दा आङो बिदिनो आं बांसिन होनो थाङोबा बिमा बिफा आंनि मामि बाबा ओमफ्राय आंनि जाथि खुरमा जे दं ओमफ्राय आंनि लोगोफोर जाय आंखौ एफाग्राब सापर्ट खालामदों ओमफ्राय बिसोर नङाबा आं बांद्राय मटिभेसन मोननाय नङामोन आरोना ओमफ्राय बेखायनो ओमफ्राय लास्ट टु लास्ट आं गावखौबो थेंक इउ होनो सानो मानोना आंनि बिदि गाव सानफुंनायनि थाखायनो आङो बिदि मोननो हादों दा आं नोंसिनि सिगाङाव दं बिदि बेखायनो फिलिं जादों आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव टप 10 नि जे दिनैहाय फेलिसिटेसन जाबाय बेनि गेजेराव आंबो दिनै फैनो हाबाय बेनिखायनो आङो गोजोननायखौ मोनदों आरो आंनि हार्डवार्क खालि आंनिल' नङा आंनि फेमिलिनिफ्राय आंनि बिमा बिफानि आंनि गार्जेननि आरो आंनि कलेजनिफ्राय आंनि टिचारफोरनिफ्राय आं गोबां हेल्प मोननायखाय आङो दिनैहाय गोजोननायखौ मोनबाय आरो दिनै आङो बिसिम गसंफैनो हाबाय आरो आङो नेक्स्टआवबो बेबायदिनो एचिभ खालामलांबाय थानो हागोन होननानै आङो आसा खालामो आङो 88% साइन्स स्ट्रिमनिफ्राय मा मोनखो दिनै दिनैहाय मोनसे साइटिसन मोनबाय आरो नैबे आर'नाइजोंहाय मान बावनायखौ मोनबाय आरो केस 20,000 मोनबाय दिनै आङो मेडिकेलाव थांनो थांखिखौ लादों बेनिखायनो आङो निटनि थाखाय कचिं लागासिनो इन्टिग्रेटेड स्कुलाव 1 इयारनि थाखाय कचिंखौ लागोन आरो बेनो जे कनसिस्टेन्सिखौ लाखिनानै फरायनांगौ आरो जे दिनैनिखौ दिनैनो फरायनांगोनै डेलिनिखौ मेनटेन खालामलांबाय थानांगौ जेन' माने बेकलग बा मा होनो बेखौ गेप थालाङा आरो डेलिनिखौ डेलि मेनटेन खालामलांबाय थानांगोन जोबजासे हार्डवार्कखौहाय ममेन्टामखौ जेन' लाखिबाय थानो हायो गोसोआव गोख्रोंखौबो लाखिनो हायो आरो उइकनेसफोर फैयो गोबां फैयो जों बे उइकनेसफोरखौहाय आरो डाउनफलफोरखौहाय जोङो कप आप खालामलांनो ट्राइ खालामनांगौ जोबनायसिम जेन' जों थांखिखौ मोनहैजासे जोङो ड्रिमखौ जोंनि एमफोरखौ मोनहैजासे जों जेन' गोख्रोङै गसंनानैहाय मावलांबाय थानो हायो आंनि मुङा रशनि इसवारि आङो गसाइगावनि हावरिया पेन मुंनि मोनसे गामिनिफ्राय आरो गसाइगाव साइन्स एकाडेमि मुंनि कलेजाव आं फरायदोंमोन इलियास हाज'वारि आङो डन बस्क' गोजौ फरायसालि क'क्राझारनिफ्राय देग्लाय मेट्रिकनिफ्राय उथ्रिनो हादों गिबियावनो आं जोंनि फोरोंगिरिफोरखौ आरो बिमा बिफा बिसोरनि बिहोमा दङ बेयाव आङो आंनि लोगोफोरखौबो आरो आंनि नाजानायजों बे थाखोखौ उथ्रिनो हादों आरो आं बे मेट्रिकआव 97.4% मोननो हादों दिनै नैबेहाय माबायदि फिलिं जादों आङो जोबोद मोजां मोनबायदि दिनै नोंथांमोन आरो आफादा जोंनि थाखाय जोंखौ बरायदों आरो जों 10 थाखोनि फरायसाफोरखौ आरो HS फरायसाफोरखौबो बरायदों बिनि थाखाय आं बिसोरसिम साबायखर दङ आङो इयुनाव इन्जिनियार फरायनानै इयुनाव इन्जिनियार जानो सानदों हायार सेकेन्डारिखौ आं रियेलिटि पाब्लिक स्कुलाव एडमिसन लाबाय आरो आं इयुनावबो 10 थाखोनि बादियैनो HS आव बिब्दिनो पार्सेन्ट मोननो थांखि लादों Hello everyone, my name is Abhishek Karmakar. First of all, I would like to thank our BTC chief, respected Hagrama Mohilari sir, and the BPF and BJP party for organizing such a great event. Next, I want to thank my parents, my teachers at the Reality Public School, and everyone else who was there for me throughout my journey. I have scored 96.2% in CBSE boards, class 12, 96.31 percentile in JEE mains, and I have also given JEE advance.
And as for my future, my plan is to first clear GATE and go for APSC in civil services.